खुलुमबाय गिबियावनो गोजोन फुंबिलिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो हामलायनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन। कलियाबराव हाग्रानि मोसानि उदखाराव कलियाबरनि सनारि कामाख्या गामिनि सुबुंफोरा जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों। हाग्रानि मोसानि उदखाराव गामिनि सुबुंफोरा मोजाङै लामा हान्थिनो हायाखै आरो जायगानि सुबुंफोरा मिथिहोनाय बादिब्ला हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय मोसाया उदाङै बेरायथिंनानै सप्तानैयाव 10-15सो मोसौफोरखौ अरथारबाय होननानै फोरमायदों। कलियाबरनि साहा बागिसानि 14-17 नङाव जादों बे मोसानि उदखारा। हाग्रा बिफाननि मावथिफ्रा दासिमबो बे मोसाखौ होहरनो हायाखै, जायनि जाहोनाव जायगानि सुबुंफोरखौ मोनसे समखिखांनाय थासारि सोमजिहोदों। ड्राग्सनि हेंथायै सिग्रोमनाय हाबाफारि लानायनि गेजेरजों सासे ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादों गलकगन्ज पुलिसआ। खाजानाय सुबुंखौ उद्दिन मण्डल आरो बिखौ आसाम बंग सिमानि खालिसामारियाव हमनो हायो। बेजों लोगोसेनो बेनिफ्राय गासै 30टा कन्टेनार, 80टा याबा टेब्लेटफोर, नोगोद 3 लाख रां, गंथाम मबाइल फन आरो WB64AD5716 नम्बरनि गंसे निसान मेगनेट गारि आरो गंसे WB64J794 नम्बरनि बाइकखौबो बोखांनो हायो। बिटिसि बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनो थाखाय दासान्दि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिटिआर ओनसोलाव फैनानै बिजेपि दोलोनि फोसावदिं मेलाव बाहागो लागासिनो दङ। मैयानि सानावबो चिरां जिल्ला बिजनीयाव बिजेपिनि फोसावदिं मेलाव गिबि मन्थ्रिया बाहागो लादों। मैया बिजनीनि सुबाइजार, थरिबारि आरो मानास सेरफां बिटिसि बियाबनि जुथाइ फोसावदिं मेलाव बाहागो लादों गिबि मन्थ्रिया। बे मेलाव बाहागो लानायजों लोगोसे गिबि मन्थ्रिया बड'लेण्ड हालामाव गोजोन खौसेथि लाबोनायाव बिजेपिनि बिहोमा आरो नाजानायखौ गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायदों। बिजेपिनि नाजानायनि गेजेरजों बड'लेण्डआव गोजोन आरो रैखाथिया फैदों, बेयो मोनसे बिजेपिनि गेदेर जाफुंसारनाय। बेजों लोगोसेनो फैगौ 5 बोसोराव बिटिआरआव जौगानायनि मोनसे दोहौ लाबोगोन होननानैबो गिबि मन्थ्रिया गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायदों। गावजों लोगोसे गावनिनो 7 दाननि उन्दै खुदियाखौ लाफानानै न' साखाथिनिनो दैखराव बाज्रुमनानै बिमा-फिसा सानैबो जिउ फोजोबनानै लादों सासे बिमाया। जिउ फोजोबना लानाय बिमानि मुङा कानसन राभा। बे जिउ फोजोबना लानायनि गुबै जाहोनखौ मिथिनो हायाखैमोनब्लाबो जायगानि सुबुंफोरा मिथिहोनाय बादिब्ला बिमाया दैखराव बाज्रुमनायनि सानसे सिगां गावनिनो 5 बोसोरनि फिसाज्लाया फोथाराव थांनानै दैयाव गोग्लैनानै जिउ खहा जादोंमोन आरो बेनि बोसोर सिगाङावबो जिउ फोजोबना लानाय कानसन राभाया 3 गथ'फोरखौ खोमानानै लानांदोंमोन। जानो हागौ बेनि जाहोनावनो दुखुखौ सहायनो हायैयाव बे थांखिखौ लादों जानो हागौ होननानै जायगानि सुबुंफोरा सन्देह खालामदों। जाथाय जानायखौ खौरां मोननायनि उनाव पुलिसआ थांनानै कानसन राभा आरो फिसाज्लानि गोथै सह'खौ दैखरनिफ्राय बोखांहैयो। बिटिआर सोरखारा बिमा सिबिनाय बिथांखिखौ बेखेवबाय। आथिखालनि बिटिआर खुंथाय गोहोआव थानाय प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सोरखारा बड'लेण्ड हेपिनेस मिशननि गेजेरजों मोनसे जारिमिनारि आसनि फोसावदों। बे बिथांखिनि मुङानो जाबाय बिमा सिबिनाय बिथांखि। बेयो बड'लेण्ड सोमावसारनायनि मुंख्लंफोरनि बिमाफोरनि थाखाय मोनसे जौगालु बिथांखि। मुंख्लंफोरनि गोबांसिन बिमाफोरानो आथिखालाव रान्दि जानानै दङ, जाय बैसोजों सोमोन्दो थानाय जेंनाफोर आरो समाजारि रांखान्थियारि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों। आथिखालनि बिटिआर सोरखारा बिसोरनि बावसोमनाय आरो दुखु खस्थ'फोर गनायना आरो बिसोरनि मान रैखाथिजों लोगोसे समाजारि बिथाखौ रैखा खालामनो थाखाय बे जौगालु बिथांखिखौ जागायजेनदों। बे बिथांखिनि बाहागो महरै साफ्रोमबो मुलाम्फा मोनग्राया 10 बोसोरनि थाखाय 12,000 रांनि बोसोरारि राङारि हेफाजाबखौ मोनगोन। बे रांखौ थोंजोङै बिसोरनि बेंक एकाउन्टआव जमा खालामनाय जागोन। बड'लेण्ड हेपिनेस मिशननि सिङाव मोनसे जर'खा टास्क फर्सआ बे खामानिखौ मावफुंगोन। आसामाव बिजेपि दोलोआ 9 बोसोर सासन खालामबाय, नाथाय बै 9 बोसोर खुंथाय समाव बिजेपिआ सासेबो गुबुनारिखौ होखाराखैमोन। आसामाव इभिक्सन खालामनाया सोलिबाय थानायनि गेजेरावनो बिजेपिआ 9 बोसोर खुंथायनि समाव सासेबो गुबुनारिखौ होखाराखैमोन। बे खोथाखौ बुंदों रायजल दलनि आफादगिरि आरो शिबसागरनि एमएलए अखिल गगैआ। बेजों लोगोसेनो आसामाव 1 कौटि गुबुनारि सुबुंफोर दंमारोब्ला सोरखारा मा खालामगासिनो दङ होननानै सोंथि खालामदों। जाय समाव आमेरिकायाव गुबुनारिफोरखौ हेन्डकाफ लागायनानै दैथायहरफिननाय समावबो आसामाव सासेबो गुबुनारिखौ होखारनाय नुवाखैमोन होननानै अखिल गगैआ बुंदों। बिजेपि दोलोआ मोनफ्रोमबो बिसायख'थिनि समाव गुबुनारिखौ लानानै राजखान्थि खालामो। गिबि मन्थ्रिया फोरमायनाय बादि जुदि आसामाव 1 कौटि गुबुनारि दंब्ला बै गुबुनारि सुबुंफोरखौ होखारनाया सोरनि बिबान होननानै सोंथि खालामदों। इभिक्सन खालामनायखौ बिजेपि दोलोआ राजखान्थिनि हाथियार महरै बाहायनानै 2026 मायथाइनि बिसायख'थिखौ बारहोनो नाजादों। गिबि मन्थ्रिया उरियाम घाटआव इभिक्सन खालामनाय उनाव सासेबो सुबुंखौ बांलादेशआव दैथायहराखै। इभिक्सन खालामनायनि उनाव बै हाफोरखौ नागायासो दखल खालामदों। तामुलपुर जिल्लायाव भटार पार्टी इन्टारनेशनेल हानजाया आसाम सोरखारनि हेंथायै गोख्रों खुद्रिसारदों। तामुलपुर जिल्लानि तामुलपुर जिल्ला समितिनि दैदेननायाव गासै सा 300
गासै सा 300निबो बांसिन सुबुंफोरा रुंसारि लेहुराम बर' गेलेग्रा फोथाराव ज' जानानै आसाम सोरखारनि हेंथायै आखायाव बेनार लानानै सोमावसारदों। बेनि गेजेरजों आसामाव दैबाना जानायखौ होबथानाय आरो बेखौ हादरारि जेंना महरै फोसावनांगौ। साफ्रोमबो आइजोफोरनो अरुणोदय आसनि होनांगौ, लाइमोनफोरनो साख्रि होनांगौ, आबादारिफोरनो अनसुंथाइ होनो नांगौ, आसामाव इभिक्सन खालामनायखौ बन्द खालामनांगौ होननानै गोख्रों दाबिजों सोमावसारदों। बेजों लोगोसेनो गावसोरनि दाबिखौ मावफुंनो थाखाय सोमावसारगिरिफ्रा तामुलपुर जिल्ला बेंगिरिनि गेजेरजों भारतनि गाहाय मन्थ्रि आरो आसामनि गिबि मन्थ्रिनो आलादा आलादायै गोसोखां बिलाइ दैथायहरो आरो बेफोर गोनांथार आयदाफोरनि सायाव राहा लानो थाखाय दाबि दैखांदों। आसाम नागालेण्ड सिमा बकाजार महकुमानि गोजाम लाहरिजानाव गंसे AK-56 सिलाइ, गंसे मेगजिन, मोन 6था गोथां गुलिफोरखौ बोखांनो हादों पुलिस बिफाना। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।